Này này, Nani. Iधर ना बोले. इधर इधर. इधर बोले. हे हे हे. Pitha नै जोंहा pitha जानोसै. बरिया जादों माथो. एनथाब. दाबो सावबाय दं. ओमफ्राय नै थावनि. इखियाबो सावबाय दं. इखै आं थावनि. एनथाब. मामिया गोलोमजोब्बाय. उन्दुनो जायो. उन्दुनो सिखारबाय. जि गरम जाखादों. जोबथारनोसै. नै जोबाखैनो दाबो. थावनिया एसे बुरजा दंबावोसो सावनो थाखाय. एनथाबा कमप्लिट जानांसिगौल'. दै जानदो. नै जोंना साहायाबो जाबाय दं. गाइखेर साहाजों लोंनोसै फिथाफोरखौ. जासिगोन आंनाबो. बेनो लास्ट. नै रेडि जानो थाखाय. सिबिङा आग्लायबाय एसे. ओमफ्राय बेखौ वाटारमेलन बायदि नुदोंना गाइस. खिन्थु इयो मा होनो जोगोनारसो. थेफाफा गिदिर गोरलै आरोना. एम्फौ जाबाय माथो नै इयो. एम्फौ जाबाय. जोगोनार. साहा लोंनोसै जोंहा नै फिथाजों. खाके देखो बाबू कैसा हुआ. जालाय माबायदि जादों. फिथाखौ नागिरना मोनलायाखै नोंलाय. नोंहा खुरैसो जाबाय. दे कैसा हुआ. हनै नालाय गोथाव जायाखै. ओइनि नों जाया नामा. ओइ रानि. बा आं सावनाया गोथाव जायाखिसै होनबा आइनियासो गोथाव जाबाय. नै जोंहा लकेल दाउ जालायनोसैलाय. दिनै लास्ट हर आरो जोंनि. बिनिफ्राय गाबोन फुङावनो जों थांनोसै. आयौ नै गोलोमनाया सेस. गोलोमदै जोंख्लिजोब्बाय. दिनै जोंनि लास्ट हर आरो. ओमफ्राय गाबोन फुङावनो जों थांनोसै. न'निनो जोगोनार दहायसो खोन्थादोंमोन ना आङो. जोगोनारा बेयो आरोना. कालारखौ नुवाखै खिन्थु दै माबायाव. खिन्थु बिराद बरिया कालार जादों. सासे अमा जाया नालाय ओंखायनो बियो दाउ बुथारना दाउ जासिगोन आरो. नै जोंना जोगोनार ओंख्रिया मोनबाय आरोना. लाथा जाबाय नै. बरियानो. ओंख्रिया मोनबाय आरो. संख्रि साखिनोसै आं. Papan mana? Nih, dawa. Oka nih berdiskusi apa le? Nah? Oka apa? Hei gang mencik siak ya kok? Mako? Gang kau? Kalau orang bilang dia mana? Mbak बैखौ रिसाइट खालामखा गां गिदिरखौ. ओइलाय नै
सावबाय दं नै दाउखौ दाउखौ गोदानै स्टार्ट खालामबाय मिस्टारा सावख्रेमसिनथार माथो गोसोम गोसोम नै बाबुआ गगा मोनबायनो नायनो गोरनाया साबाय गोरनायाव नै माबा लाबाय गुजुगासिनो गथ'आ आयौ दाबो गोदाखाङाखैनो सासेया स्कुलाव थांबा नै साथामजों खामफ्लाय मोनाखै बुंनांगौ आख' खामफ्लाय मोनाखै होननानै खामफ्लाय मोनाखैनो गोदाग्राया नै बेदरा एसेनो ओंखारबाय एसेल' ओंखारथारदों माथो ना आधा केजि जागोन गांजों माजों गैला आधा केजिया दाउ बेदरखौ संलायनोसैलाय सिब्रु आलु दाउ बेदर बेखौ दोननोसै बेखौ संनोसै मिस्टाराल' हारसिं जागोन नालाय बेदरखौ होबायनो खोबना दोनथ'नोसै मस्ला मस्लि होना लाजोबखांबाय आङो नै दा सिब्रु आरो आलुखौ होनोसै नै दैया रानहांबाय नै दै होनो जासिगोन नै ओंख्रिया मोनबाय आरोना जोंना सिब्रु आलु दाउ मोनबाय खालामबाय दं बाबु दिनै मा खालामबाय दं नोङो नायलाय ओरै ओइ मा खालामबाय दं नायलाय येस मा खालामबाय दं माइरंसो होयो